जिउनि खावसे बैसोखौनो जेबो जाया हसिया दै लोंनानै बारहोदों 75 बोसोर बैसोनि बुरै आइजोआ। खमैबो 50 बोसोर जाया हसिया दै लोंनानैनो आलो आलो थाबोगासिनो सासे बुरै आइजोआ। मिथिनाय बादिब्ला मोनसे गिख्रंथाव जाथाया बे बुरै आइजोनि जिउखौ सोलायहोदों। 75 बोसोर बैसोनि बुरै आइजोआ दिनैसिम थांनाय 50 बोसोरनिफ्रायनो जेबो आदार जाया हसिया दै आरो कल्ड ड्रिंक लोंनानै गावखौ फोथांना लाखिबोदों। सोमोनांथावसिन बाथ्राया बेसोबावदि बे बुरै आइजोआ भियेटनामनि क्योआं बिन प्रभिन्स गिदिर नोगोरावनो जेबो आदार जायालासे दै लोंनानै आलो गोजोनै थाबोगासिनो। बुरै आइजोनि फोरमायनाय बादिब्ला बेफोर गासैखौबो बे आइजोआ थांनाय 1963 मायथाइनिफ्राय जागायदों। जायनाखि बै समाव गाव आरो गावनि लोगोआ दावहायाव जोखोम जानाय सासे फाइखिखौ फाहामथाय होनो थाखाय हाजोआव गाखोलांदोंमोन आरो बे समावनो साखाथियाव गिख्रंथाव सारन्थाइ गावो। गिख्रंथाव सारन्थाइ गावनायजों जायगायावनो बेहस जायो आरो खाफाल गोनां बायदि जिउआ रैखा जायो। नाथाय बे जाथायानो बे बुरै आइजोनि आखु आरो थासारिखौ सोलायहोयो, लोगोसेनो बिनाव सिगांनि बादि जेबो आखु थायाखिसै। बेहुस जानायनिफ्राय एसे मोजाङाव फैफिननायनि उननिफ्रायनो माखासे सानसिम बियो जेबो आदार जाया हसिया थादोंमोन। बेनिखायनो बिनि लोगोरि आरो नखरनि सुबुंफ्रा बुरै आइजोफ्रा दै लोंहोयोमोन। बेबायदिनो थांनाय 50 बोसोरनिफ्रायनो जेबो आदार जायालासे दै लोंनानैनो दिनैसिम थांना थागासिनो 75 बोसोर बैसोनि बे बुरै आइजोआ। फारसेथिं देहानि थासारिखौ नायनानै नखरनि सुबुंफ्रा जाग्रा आदार जाहोनो नाजाब्लाबो दैनि अनगा जेबो आदार जानो लुबैला बे आइजोआ। जायनि थाखाय दिनैसिम 50 बोसोरब्लाबो दै लोंनानैनो थांना थागासिनो बे बुरै आइजोआ। बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल, गंनै हेलमेट, सीट कभार, 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन।